आंनि मुङा मिदुल बसुमतारी। आं दिग्लिपारा नावापारा गामिनि। आंनि हिन्जावा मैया सासे लोगोजों बबेबा दाबसे जायगायाव थांनो होननानै ओंखारलांदों बेलासिनि 5 बाजियाव। दा आङो दिनैसिम नागिरबाबो मोनाखै। दा बहाय थांदों बे आंनि हिन्जावा जेरावखि थाङा मानो आंनि न'सिम फैफिननांगौ। आं मुगैया मुजुआ बेखौ आं अरायबो बजबना लागोन, जाहाथे गोजानाव दाथांथों। आंनि फिसाया बिमाखौ गोसोखांनानै सानफ्रामबो गाबबाय थायो। दा बिमाखौ नांगौ होननानै दासिमबो फनाव बुंहरगासिनो आंखौ। दा बबावबा सोरबाफोर नुसनबायोब्ला आंखौ अननानै कल खालामनानै खिथाहर, बेखौ बुंनानै आं गोजोनबाय। आंनि हिन्जावनि नामा अजिला बसुमतारी आरो बै सासे लांग्रा मानसि बा थांफाग्रा मानसियाबो बिनि नामाबो रिता नार्जारी आरो बिनि फिसायनि नामा मोनजोल नार्जारी। न'खराव माबाफोर जाथाय जादोंमोन नामा? आंनि न'खरावथ' जेबो जाथायानो गैयामोन। दा आङो टट' सालायोना, आं मैया सासे मानसिया खांख्लाबादायाव टट' गोदान लायनो होननानै लेंलांदोंमोन, बेयाव खारखुमा लांनो हानाय जादों आरो। दा न'खरावथ' जेबो दाय गैखायामोन, बे लोगोआसो बिखौ लानानै थांनाय बादि जादों। आंनि हिन्जावा बुंदोंमोननो, आं थाङा, आं जेबो दाय गैया गारा, आं मानो थांनो होननानै बुंदोंमोननो। बे सासेया बुंबाय थादोंनो, थौ नों गिया नामा, मानो नङा, नों बुजानो मानो होननानै बुंदों आरो। बेबायदि एसे माबाफोर घटना दंमोन खोमा, आं बेखौ जेबो मिथिया। माने जाहाथे खैफोदफ्रा जादोंब्लाबो आं बेखौ निमाहा होनानै आंनि हिन्जावखौ मुगैया मुजुबा आं जेब्लायबो बजबना लागोन, फैफिनथोंल'।